welcome back YouTube channel. खानायफोराबो तावलाला तो दिनै बहुत गोबावजों आं भिडिअ ओंखारदों आरोना गाइस तो न'आवबो रावबो गैया हारसिंसो दोङो रावबो गैया लांदों खमल समल जाबाखै डाइरेक्ट उसिनाखि भिडिअ बानायनो गोसो जादों दिनै ओरैनो गारना दोनदो दसे थाना जाबगोन आं तो बहुतानो मिथिदों आंखो मानि थाखाय भिडिअ लाबोथाराखैमोन आरो आंना जितु भिडिअ लाबोनायनि जाहोना बेनो जितु आं एक्सिडेन्ट जादोंमोन ना जे राज फुजा टाइमावनो आङो एक्सिडेन्ट जादोंमोन आरोना गाइस बे एक्सिडेन्टनिफ्रायनो माने आङो भिडिअ बानायनाय जायाखै नोंथांमोना थाम्बनेलाव नुखाबाय जानांगौ आंनि बे एक्सिडेन्ट जानाय पिकखौ बिराद गाज्रि जादोंमोन आरोना एक्सिडेन्टआ बेनिखायनो बे दागोफोरा खाराखैमोन दासो मोजाङै खारजोब्बाय बेनि थाखाय आं दिनैसो भिडिअ बानायनाय जादों तो सोरबा सोरबि आंखौ गाज्रि मोनदों जानांगौ माने भिडिअ होथ्रा नालाय बेनिखायनो तो दिनैनिफ्राय आङो भिडिअ सानफ्रोमबो लाबोबाय थासिगोन नोंथांमोना सापर्टआव होलांबाय था आरोना गाइस ओमफ्राय माने भिडिअ गोबां दिन ओंखाराखैमोन ना बेनिखायनो आंनि इन्ट्र'सो बावगारहां जाना दोङो तो होमबा आं इन्ट्र' होग्रोनानै हेलो गाइस गुड मर्निं वेलकाम बैक माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि चैनेलाव गासैखौबो बरायनाय जाबाय नोंथांमोना नायगासिनो हैप्पी एनादर व्लग मन्त्र मारिनाय बायदि गाइस रोंबाबो रोङाबाबो माने गोबाव जाबायमोन ना बेनिखायनो एसे भुल जाहाङो बुंनो रोङा मोनदो ओमफ्राय माथोफोराबो खुथियाखै एसे बोरैबा जाबाय आंना ओमफ्राय दा आं दासान्दि न'आवनो दंथ'यो जेरावबो ओंखारनाय जायाखै दा मागोथ' मोनफैबाय गोदान बोसोरनि गासैखौबो हेप्पी निउ इयार गाइस हेप्पी निउ इयार आंनिफ्राय बहुत लेट जाबाय आरोना आंना गाइस दाख्लैनो भिडिअ बानायनो सानदोंमोन आङो खिन्थु बानायनाय जायासै आरोना बिराद माने भिडिअखौलाय ओरै बानायबाय थानो हायो ओमफ्राय इडिट टाइमाव बिराद बोरैबा मोनो आरोना इडिट बानायनो बया बालुलु मोनो ओंखायनो बानायनाय जायासै आरोना दाख्लैनो बानायनाय जादोंमोन आं बानायासै ओमफ्राय दिनैसो बानायनाय जाबाय आरोना भिडिअखौ आरो गाइस आंना थाबैनो 1K जानो थांगासिनो नोंथांमोना नैबे भिडिअआव गासैबो आंखौ सापर्ट होदो आरोना गाइस अननानै बे भिडिअखौ शेयार खालामना हो होमबानो आंनाव 1K जासिनो आरोना गाइस बारा नांला 20 जनसो नांबावगोन आरोना 30सो नांबावगोन बेबो होमबानो 1K जासिगोन 1Kनि उनावथ' धामाका भिडिअ फैगासिनो गाइस नोंथांमोना 1Kल' खालामना होग्रो बेनि उनाव धामाकादार भिडिअ मोनसे लाबोगासिनो आङो नोंथांमोना नुनो मोनगोन जल्दि 1Kखौ खालामग्रो आरोना गाइस तो होमबा गाइस आं बे भिडिअखौ एसेबांबो गोलाव खालामला जिखिनि फोरमायबाय बेखिनिखौ नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ मानि थाखाय लाबाखैमोन होमबा नेक्स्ट भिडिअ मोजाङै ओंखारबोगासिनो आङो लंलि भिडिअ बानायगोन तो दिनैनि थाखाय बेखिनियानो भिडिअआ नोंथांमोना बे भिडिअखौ माबायदि मोन्दों मिथिला जायखिजाया आं मानि थाखाय भिडिअ लाबाखैमोन बेखिनिखौ फोरमायनो थाखायसो आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों जेबो मट'खौ जानाय नंला आरोना दा दिनै बे भिडिअ तो नेक्स्ट भिडिअ लाबोसिगोन आं मोजाङैनो आरो आंना लोगोफोराबो बहुदानो बाइक लाजोब्बाय नोंथांमोना खोन्थिनाय जायाखै ओमफ्राय उनाव खोन्थिजोबसिगोन मोजाङै बाइकफोरखौ सोर मा बाइक लाबोखो आंना हेपी प्रिन्स लोगोआ अनसाय ब्रह्मआ बेबो लाबाय ड्युक 200 तो बेखौ खोन्थाबाय आरो दंबावो बहुद नोंथांमोननो खोन्थागासिनो आङो तो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगासिनो गाइस तो बाय बाय गाइस जय बर' हारिनि लाभ इउ अल माय साबस्क्राइब बिथांमोन लाभ इउ